जायगायाव कमला बेफारि। हे गाइस वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल। आंनि यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय जासिहरबाय। दा जोङो थांनो नागिरदों पार्टी जाहैनो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेड मोनोब्ला नायलांबाय थादो। थ'दे बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै। चलो नै जोंना पार्टी जानो पियाज बिलाहि बोरो मैसो बेदरा नै मैसो बेदर 2 केजि नायो 1 केजिल' 1 केजि 1.5 केजि ओमफ्राय सालाद ओमफ्राय इथिंजा बयलार बिखा ओमफ्राय आलु एवनाय जाबायना जासिगोन। नै जोंहा पार्टी जानो थांनो नागिरबाय। बक्स लाखाबाय। मा जायगा होनदोंमोनलाय एसे बुंदो। मा जायगा होनदोंमोनलाय? सिक' नदियाव पार्टी जाहैनोसै। हा सिकुं नदियाव एवखां सावखां लाखाजोब्बाय। ओमफ्राय दा जोंहा थांनो रेडि जाबाय। थ'दो बिदिबा चलो जोंना थांनो रेडि जाबाय पार्टीनि। जों फैयै सिकुं दैमायाव सफैबाबो जोङो लामायानो मोजां नङैनि थाखाय जों थांफिननांगौ गोनां जाबाय आरोना। पार्टी जाग्राफोरानो लामा आन्दायजोब्बाय। जों सिकुं दैमायाव पार्टी जानो मोनैनि आरो थांफिनलायबाय थांफिनै ओमफ्राय बिदिनो ज' लामा ससेयाव ज' थाबाय थानानै ओमफ्राय बिदिनो रायलायनानै बडाक दैमायावनो जाहैलायनोसैथ' होननानै बडाक दैमायाव लानानै थांफिनलायबाय आरो जोंथ' गोदानखा जेबो मिन्थिखाया नालाय बबेयाव लाङो बेयावनो थांफाबाय थाबाय आरो जों मोनफैबाय दासो 2टा जालायलांबाय। कमला बेफारिफोरा गावसोरनो जानानै फोजोबखायो खोमा फाननो लाबोनायफोरा। दावखोनोनो हाया जायोहाय। जोंनि पार्टी जानाय जायगायाव सफैबाय जोङो दा थांनानै ओमफ्राय जाहैसिगोन आरो बिराद ओंखाम उखैबाय। आयु फुङावनो जाग्रा जोङो बिदिनो थाबनो मोनफैगोन सानबाय दा मोनफैदियासै। जायगा नागिर जायगा अबेयाव थांबा मोजां जागोन अबेयाव जाबा मोजां जागोन बिदिनो नागिरै फाइनेलि सफैबाय आरो जोङो। सौहैग्रोजोब्बाय जोंना टिमा।
बिराद मानसि पार्टि जानो फैदो माथो जा मोजांखा पार्टि जानो अबेयाव जानो अबाव जाया जागासिनो माने ओइ साइडथिंनो जानो नागिरदों ओमफ्राय बिथिंजा एसे बुकिं नंखाय जाहैदों बेनि थाखायनो गोजौआव थांलायनोसै जोंहा ओइ गाहायाव जायानो गोजौआव एसे मोजांनो जायगाया बेनि थाखायनो मेंबाय हारां हाथां गोजा जायगायानो बोरै मोनदों गाखोनानै गाज्रि मोनदों होनलाय ओंखाम उखैबाय बिराद गोबाव जाबायना ओंहाय गुसुथार दहाय गरम मोननाया इसि बायदि मोनलायदो साफा नुखादोलै Ujungnya Holy moly ये इंग्लिश स्पीकर जोंनिया माने पार्टिया ओरैबायदि गाज्रि जादों माने फैग्रोमोना ओंखामसो जाफैखाबाय माने जेबो माबा पार्टि जायाखै माने हमला को देखो खा रहा है दोबारा दिखचे भाई भाई दबाओ दबाओ हम जानो नागिरबाय फैग्रोमोना ओंखाम जानो नागिरबाय मानोना जोङो दिनै फुङाव जेबो जायाखैमोन नालाय ओमफ्राय नै जाबाय मैसो बेदर ओमफ्राय बयलार बेदर जोंनि पार्टियानो जेबो इन्टारेस्ट जादियासै थेवबाबो जोङो ओंखाम जाखां लोंखां दसे मोसानाय जाबाय आरो सासेया सुगासिनो खामानि
जोंनिया पार्टिया जोबखांबाय ओमफ्राय दा जोङो बेरायसिगोन एसे बेरायनानै न'आव थांसिगोन आरो पार्टि जानाया जोब्बाय सङै खावै लाबोखादोंमोन नालाय लाबोनानै ओमफ्राय दा जाबाय लोंबाय दा थांफिनसिगोन आरो थांनानै बिदिनो एसे बेरायसिगोन बेरायनानै फट' सट' लासिगोन आरो फैबाय दा नोंथांमोना जों ओंखाम जाखांनानै माने थांखासिगौमोन आरोना दसे बेरायनानै थेवबाबो जों इथिंजा फैगोनखौनो सानाखैमोन थेवबाबोथ' फैनायनि फैनाय थांनोसै होननानै जों बेथिंजा बेरायफैनाय जाबाय ओमफ्राय ओरैबायदि मोजां माने बालायानो जि मोजांखा माने बरफ एखे बरफानो बरफ नुखायो माने देखो ये नजारा कितनी हसीन है कितनी हसी वादियां है देखो बिराद मोजां जायगा नोंथांमोना मालाबा पासिघाटआव थाङोब्ला थांनानै नायहै जोबोद समायना ओरैबायदि समायना जायगा मा जायगा मोनथाय इयो हा मा जायगा मोनथिया हा नाम मोनथिया ओरैबायदि जायगा ओरैबायदि समायना जायगा नै बियो बरफ बायदि नुखायो माने बालाखो नोंथांमोना फैबाथाय नायफै बे जायगाया जोबोद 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 समायना नैबे बिसोरो क'क्राझारनिनो बिसोरबो माने बर्डार नायनो फैदो जोबोद बिराद मोजां मोनदो जाहैदो आंना लोगोफोरा बै गोजौआवसो सहैबाय ओमफ्राय आङो बिदिनो लासै लासै थांबाय थाबाय आरो मानोना आङो एसे भिडिअ लादों नालाय बेनि थाखायनो बिसोरो थांग्रोबाय ओमफ्राय आङो लासै लासै थांबाय आरो ओरै खावसेथिंजा पिकनिक पार्टि जादों ओमफ्राय जोङो बिथिंजा बोरो लामायाव बिथिंजामोनलाय
जों बर्डारनिफ्राय फैनानै ओमफ्राय नैबे रानाघाट दालाङाव आङो एसे नैबे गाहायाव नुवाखै नालाय दालांनि गाहायाव नुवाखै नालाय बेखौ आङो एसे नायनो फैबाय नायनानै ओमफ्राय फट' एसे लाबाय लानानै ओमफ्राय जोङो थांफिनबाय आरो जोङो फैनानै नाइट पार्टि खालामबाय हराव एसे बिदिनो अमा बेदर हांबाय बयलार बेदर भाजा बिदिनो जानायानो जानाय जाबाय आरो आलासि जानाय नालायथ'। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम। बाय बाय।